गफुर बियार चेनेल नायगिरि गासैबो आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै आङो गफुर बियार चेनेलनि अनार जानानै थाथ'बाय आरो दसेनि थाखाय टेम्परारि। आङो माखासे बाथ्राखौ गफुर बियार चेनेलनि मालिकनावनो आङो सोंगोन। फंनैसो बाथ्रा आङो सोंनो गोसो जादों। दा बिथांनि चेनेलावनो आङो सोंनो सानबाय आरो दा आदानियाव आङो मोनसे बाथ्राखौ मिथिनो लुबैदों जाहैबाय। नोंथांनि जायगायावबो आङो थांबाय आरो बेजों लोगोसे बिदाय सारनि सायाव आङो फंनैसो सोंगोन। नोंथांमोना गोबाव सम थालायबोदों, गिदिंबोदों, खामानिफोर मावबोदों। दा गिबियावनो आङो बिदाय सारनि बाथ्राखौ आङो सोंनो सानदों आरो दाख्लैनि समाव आङो मोनसे भिडिअ बानायनाय जादोंमोन। बे भिडिअ बानायनायावहाय गोबां मानसिफ्रा कमेन्टआव लिरहरदों जे बिदाय सारखौ केन्डिडेट लाबोनांगौ। दा नोंथाङा बिनि सायाव मा बुंनो सानो? खुलुमबाय बयनिसिमबो। आं दा बिदाय लोगो एखे लोगोजों खुंदों नालाय आरो एखे लोगो दाब दाब जायगायाव थानाय। दा आं बेखौनो रायजो राजा जि हास्थायदों, माने टाउन एलेकानि रायजो राजाया बेखौ जेनेबा केन्डिडेट जानांगौ होननानै बुङाखै जानो हागौ। फ्राय बाहागा बर' एलेकाया मावनानै जाग्रा आरो जिबायदि माने लामा सामा हाग्रा बंग्रा रायजोआनो दं। बे जायगायाव बे सानजानिफ्राय सोनाबसिम बे मास खालायनानै जेनेबा बेरायनाय, बे जोंबो बेरायनाय। दा बेखौनो आङो सुंद'यै बुंनो सानदों। जि बिदाया जुदि केन्डिडेट जायोबा बे मोनफ्रोमबो गामियाव आरो जोङो एखे लोगो सोरबा लोमजायोबा बै समाव जिखुनु जाया जाय मानसिया आफादाव दंमोन, जाय मानसिफ्रा फिल्डआव थायो, खना खनला बर'फोरनि रायजो जानाय जायगायाव हाजिरा मावलाबायनानै जानाय, सोरबाया बुंगोन दे आं दिनै बन फाननो मोनासै, बाबुमोन बिराद मुलि थरसे बायनो फैसाबो गैया। बे समाव आफादा सोरनोबा माइरं बस्थासो बायना होदों, सोरनोबा बेमार नायनोबो होदों। बयनोबो माने खस्थ' खालामनानै सोरबाबो माने कालेक्सन खालायनायाव जिउ गोमानो गोनां जादों। बेफोर फैसाखौनो रायजो राजानो फिनै आरो दान होफिनदों आरो। बे थाखा फैसा सोरनिफ्रायबा डनेसन खालायनाय, सोरनिफ्रायबा अननानै हरनायखौ आफादनि सोद्रोमाफ्रा राननानै न' बां लुनो हायोमोन गावबा गाव। बर' हाजो जिं जिङाव थानाय बर' गामिफ्राव अबेबा दैखर, अबेबा स्कुलफोरनि, अबेबा लामाफोरनि सोरबा बेमार आजारफ्राव, सोरबा फरायनायावफोरनो बै समाव एसे एसेबाबो होबोदों आरो आफादा। माने जाय मानसिफ्रा बिदि हाग्रा बंग्रा गामिफ्राव बेरायनाय जायफोर सोद्रोमा, मानो होनोबा बिदाया मोनसे गोबाव समसिम जोबजासिम एकर्डसिम थाबाय नालाय, बेनो एसेबाबो जोंनिफ्राय बांसिन नलेज दंसा। माने जाय मानसिया साखाथि फाखाथि थाबाय थानाय रायजोफ्रा आरो रायजोफोरनि दुखु खस्थ'खौ बे दिनैसिम मावाखै। ओमफ्राय जों माखासेखौ बुंनांगोन दा दैदेनगिरिफोरखौ। दा आङो थोंजोङै बे गोदान बोसोराव बुङा सानदों, नाथाय बुंनायाव गोरोन्थि जायोबा निमाहा बियो। दा फेरेंगा होनना बुङो, दा सावगेरा होनना बुङो। बिसोरखौ माने नकल लानानै पास जानाय बायदि जायो आरो। माने 100आव माने 100 जेनेबा बिसोरो 25% माने बिसोरो बर' एलेकायाव दुखु दाहा खस्थ'खौ जेनेबा अबेबा जायगायाव खेमाव मेलमाराव थादों। बे बर' एलेकानि रायजो जानायनि बे खेमावसो थादों। माने एसे नकल लानानै पास जानायजों आरो फरायथारनानै पास जानायजों एसे आलादा जायो। ओमफ्राय दा नों जोंना एसे बे दा फैलाव, आं दा फैलावनि खोथा बुंनाय लोगो लोगो आंखौ दा बिपिएफनि मानसि होनना बुङो। बे नङा। जाय मानसिया फिल्डआव थानानै एकदम बर' गामि गामि बर'फ्रा ओंखाम मोनजादों मोनजायाखै, अखा सिजादोंना अखा हाबा उन्दुनो मोना, अबेबा बेसेबांबा गोजानाव बास गारि गुराया खारलांबाथाय स्कुलाव थांनो हाला, अबेबा दै देरबा थांनो हाला, बेफोरखौ माने जाय मानसिया फिल्डआव थानाय बे मोनजोबनाय। ओमफ्राय ना हास्थायदोंमोन जेनेबा फिल्डआवब्लाबो एकर्डआ मोजां जाथों होननानै। बर'सा मोनाथ' जेनेबा बिसोर फिल्डआव थानाय मानसि एसेबाबो मिथियो। दा फेरेंगा मोना खेबसेनो माने नकल लानाय बायदि, लेखा गोरोंबाबो नकल सिस्टेम जाहैबाय आरो। ओमफ्राय आं बेखौ बुङो, बिदाया जेब्ला केन्डिडेटखौ रायजो राजाया हास्थायदों, बेखौ होनाया मोजां। मानो होनोबा खना खनला गामि मोनफ्रोमबो गामियाव बेरायाखै होनना बुंनो हाया। ओमफ्राय ना जाय मानसिया दा आं सुंद'यै एसे आं आबसुनि माबाखौ बुंदेरफानोसै। दा आबसुनि मानसिया गाज्रि मोननांगौ, गाज्रि मोनोबा बा बुंफ्लांनायाव गोरोन्थि जायोबा आं निमाहा बियो। प्रमद बर'आ हाजो बर' गामिनि गामिफ्राव बेरायजोबदों नामा?
जोबाखै सोरबा प्राइमारिनि सोरबा आनसलिकनि आबसुनि दैदेनगिरिया बेरायदों जायगायाव सोर ओंखाम मोनजादों मोनजायाखै खिन्थु बै प्राइमारिनि बै डिस्ट्रिक्टनि बुंनायखौथ' माने गोजौआव लाजोबा खिन्थु बै प्राइमारिनि आनसलिकनि जुदि बे सोरबा आबसुनि दैदेनगिरिया जुदि बे बुंनायखौ लायोमोनब्ला माने जायगाफ्रा बर' हारिनि डेभेलपआ एसेबाबो जागौमोन आरो दा नोङो प्रमदआ बै समाव जेब्ला आबसुनि दैदेनगिरि जास्ट ओरैनो बियो दिल्लीयाव माखासे माबाखौ सावरायनो थाखाय बियो प्राइमारि बा आनसलिकनिफ्राय एबा डिस्ट्रिक्टनिफ्राय बियो डाटाखौ बुथुमनानै लाङो खिन्थु बे बर' गामियाव रायजो जानायाव मा जादों बेखौथ' बे फिल्डआव थांनानै नायाखैना थिग बेबो माने नखल लानानै पास जानाय बायदि आरोना प्रमद बर'आ खिन्थु बियो माबानिफ्राय श्रीरामपुरनिफ्राय धेमाजिसिम बियो हाजो जिं थाबायनाय रेकर्ड दं नामा गैया नाथाय मोनफ्रोम डिस्ट्रिक्टनि मोनफ्रोम प्राइमारिनि आबसुनि लिडारफ्रा थाबायनानै माखासे दुखु दाहाखौ खबर लादों बा लादोंबो नाथाय बेफोरखौ मा खालामनांगौ दे जायफोर फिल्डआव खस्थ' खालामनाय मानसिखौसो केन्डिडेटफ्राव होनांगौ नों दा बेयाव जोनोम जानानै जुदि नों दिल्लीयाव फरायनानै बेयावनो केन्डिडेट जाफैबाय नों मावनो एसे नारा नाथा जायो नों बे जायगायाव थाथारनानै बे जायगायावनो नों फरायनायबासो नों बिनि बारहावाखौ मिथिगोन माने आं बारा गोलाव बुंनो साना जि बिदायखौ जुदि केन्डिडेट होयोबा बर'फोरनि रायजो जानायनि माखासे अलखदा एसेबाबो जौगागोन आरो औ माने आं बुङाखै दे आबसुनि जाय मानसिफ्रा खस्थ' खालामनो बिसोरनोबो केन्डिडेट होनांगौ आरो जायफोरा इन्डिपेन्डेन्ट खस्थ' खालामनो बिसोरनोबो होनांगौ बिसोर मानो होनबा जायगायाव गिदिं मोननाय जायगायाव बेराय मोननाय बर'फोरनि दुखु दाहाखौ लोमजायोबा दा नोङो सानना नाय लोमजायोबा मालाबा आबसुआथ' मेरला दा मोनसे डिस्ट्रिक्टआव गारि गंसे गंनैल' दं दा नों मालाबा सोरबा एक्सिडेन्ट जानायखौ आबसुनि गारियाव थिखांना लांबायलै गुवाहाटियाव होननाय खोनादों नामा खोनायाखै आरो सोरबा इउपिपिएलनि गारियाव थिखांना लाना थांबायलै बेमार नायनो होनना खोनादों नामा खोनायाखै माने गैयैया माने जोगा जागासिनो दं माने आं माने गोदान बोसोराव रावखौ बुंनो सानाखै बेनिफ्राय नों आरो मोनसेखौ सोंदेरबावबा जाहैबाय एक्सिडेन्टनि बे एक्सिडेन्टआव जाहैबाय जोंनि माबायाव संसार जानायाव बा जोंनि बर' समाजाव माने सरकारखौनो आसा खालामनानै थायो आरो जायफोर माने आबसुनि दैदेनगिरि आरो प्रमदआ बिटिआरनि सासे माबा जाबाय सिएम जाबाय दा प्रमद बर'आनो गासिबो सुफुंसिगोन होननानै जोंनि माबाफ्रा गामि एलेकानि रायजो राजाया माने नेना थायो आरो आबसुनि कर्मिफ्रा जोंनि आबसुनिफ्रायनो थांखानाय नालाय जोंबो एसेबाबो नायहरगोन होननानै खिन्थु बे आबसुनि गांनाय उखैनायखौ सुफुंजोबनो हागोन नामा हाया ओंखायनो आं बुंनो सानदों सरकारनि सायाव सोनारनायाव आरो सोरनिबा सायाव सोनारनायावनो बे जोंनि बे दा एक्सिडेन्ट जालाबाय थानाय ओमफ्राय सरकारनि मोनसे भुल दं गारिखौ इन्टारभिउ होआलासिनो डाइरेक्ट लार्ना माबा सार्टिफिकेट होयो मबाइलजोंनो नोङो 100 थाखा बा 200 थाखा नों कम्पिउटाराव हैबानो नोंनो लार्ना सार्टिफिकेट दिहुनना होयो अब्ला बे गारिखौ सालायनो रोंनो रोङाखै बेनिफ्राय जोंनाव माने मा जाहैबाय जेब्ला जोङो मोनसे मोसानो थांगोन बा खेला दुलायाव थांगोन बेयो मोनसे टिमनि लिडार नांगौ बे लिडारा थांनायावबो दैदेननांगोन फैनायावबो दैदेननांगोन दा जोंनि गेजेराव माने दैदेनगिरि गैला दा नों साननाय थांनाय बोसोरावबो बे आलुफोरा नांजाबनायाव बिक्रमफोराव बिसोरो जेब्ला बैसागु बहागि मेला मोसानो थांबाय थांनाय टाइमावथ' बिसोरो सावरायलायनासो थांदों आरो फैनाय टाइमावथ' मोनफ्रोमबो माबायाव मोनसे 10टा गारिबा बे 10 जन माबा नांगोन इनचार्ज नांगोन नों बेखौ लिरला बेखौ नों लिरला सोरबाया बबेबा माबायाव प्रग्रामाव सासे इनचार्जआ कन्ट्रल खालामनो हाया माने मोनफ्रोमबो गारियाव सासेखौ दायथ' होनांगौ नों बेखौ लिरलांनांगौ ड्राइभारा मा कन्डिसनाव दं आरो मा कन्डिसनाव जिरायदों ओंखायनो बेफोरखौ मा खालामनांगौ दे जोंनि अभाबाव माने बेफोर अभाबावनो गासिबो माबा जादों आरो भुलनि माबायावनो गासिबो बेफोरो एक्सिडेन्ट जालाबाय थानाया दा नोङो गामियाव गारि सालायग्रा बे गथ'आ मालानिफ्राय रोंखो बाइक सालायनो मालानिफ्राय गारि सालायनो रोंखो बेखौ गामिनि रायजो राजाया एसेबाबो नोजोर होनांगौ गामिनि रायजो राजाया बे मालानिफ्राय गारि सालायनो रोंफेरनाय एसे गोबाव जाखो बेसेबां सालायोबा बेखौ बादा होनांगौ बेखौ माने गामिनि रायजो राजा बा गामिनि दैदेनगिरिफ्रा नोजोर लाबाय थानांगौ दा सरखारानोथ' जोंना माबा लागोनलै बिनि जिथु आखल आखुखौ सरखारानो दबथायगोन होननायावनो जोंना दा
सिखाव दाखाट गावजों गाव बुलायलायनाय गावजों गाव बिदिनो एक्सिडेन्ट जालायनानै थैलागासिनो दं दा नों मालाय हारसाफोरनिबो एसेबाबो जों मिथियो गेदेरफोरनि खोथाखौ उन्दैफ्रा एसेल' खोनासङो दा जोंना बर'फोरना मा जादों आं माबा मोनसे बुङोबा आं माबा मोनसे उत्तर होफिनगोन नामा बिदि बुंनायावनो जोंहा खहा जागासिनो दं माने मोनफ्रोमबो मिथिं दावथिं मोनफ्रोमबो अबेबाफोर माबाफ्राव मेलाफ्राव थाङोब्ला मोनफ्रोमबो गारि गुरायाव सासे सासे दायथ' होनांगौ बे ड्राइभारा थांनानै अबेबा जुमाय लोंदों नामा आरो बे ड्राइभारा बेसेबां स्पिडआव सालायदों आरो मा स्टाइलाव जिरायदों आरो बेसेबां कन्ट्रलाव मा खालायलांबाय थादों बेखौ बे इनचार्जआ एसेबाबो उदिस लानांगोन दा आं बेखौनो एसे बुंनो सानदों जेब्ला जोङो हाजोआव थायो ओंखाम संग्रानिबो दायथ'आव जुदि नों इनचार्ज गैयाबा ओंखामआ खामगोन 10 जन मानसिनि भितराव जुदि सासे इनचार्ज होगोन दिनै संनायनि थाखाय बे आरो बे दोबसि लथाया संख्रि बानलुआ मा नांगौ मा नाङा बेयाव आरो सेक्सन खालामना थाबावगोन मेस कामान्डार सेक्सन कामान्डार माने आफादा बै समनिफ्राय दिनैसिम माने बै समनिफ्राय साक्सेसफुल जादों माने 10 जनबाबो सासे ग्रुप सासे इनचार्ज थागोन बेहाय गेलासा गोलैगोन नामा गेलासा मा जानानै दं बेखौ गासिबो उदिस लाजोबनांगोन सेक्सन कामान्डार मेस कामान्डारा थिग जोंनि बेरायनाय जोंनि जानाय लोंनाय जोंनि कालचार गासिबावबो दायथ' थानांगौ जाय मानसिया अबेबा जुदि जिखुनु जाया बर'नि प्रग्रामानो जाया मानो गामिनि दैदेनगिरिया गारि गंफ्रामबो दायथ' लानानै थानांगौ आरो बै मानसिया मालानिफ्राय गारि रोंखो बेखौ गासिबो दायथ' लानानै बेखौ जुदि फालियोबा जोंनि गेजेराव खमायलांगोन आरो एक्सिडेन्टफोरनिफ्राय माने जानगाराव थागोन माने गामिनि रायजो राजायानो गारिखौ मालानिफ्राय रोंखो मालानिफ्राय बे ड्राइभिं लाइसेन्स मोनखो आरो बबेबा थांबा बेसेबां स्पिडआव सालायदों बेखौ मोनफ्रोमबो नोजोर होनांगोन अब्ला बेखौ जुदि जोंनि रायजो राजाया बा जोंनि बर' समाजनि जिखुनु जाया आफादफ्रा जुदि नोजोर होयोब्ला बे एक्सिडेन्टनिफ्राय बारग'नायनि लामायाव दं दा आं बेखौ बारा गोलाव बुंनो सानाखै ओमफ्राय एसेबाबो आंनिफ्राय एक्सपिरियेन्स गोनां मानसि एसे सुंद'यैबाबो जेनेबा बिदाय सारखौ जेनेबा केन्डिडेट होयोबा आंनिफ्रायथ' आं बुंबाय जाय मानसिया जायगायाव थानानै दुब्लिबारियाव बबे दुब्लियाव मोजां एवोबा माइ जागोन बेखौ आं बुंनानै होयोबा केन्डिडेट होयोबाथ' बेखौ बर' समाजनि बर'फोरनि रायजो जानायनि थाखाय बे मोजां जागोन बेनिफ्राय एक्सिडेन्ट जानायनि माखासे बारहावानि सोमोन्दै आङो आंनि जिथु गोसो गोरबोआव एसेबो जा दं गोसोआव एसे साननो हानाय आं फोरमायबाय आंनि फोरमायनायाव गोरोन्थि जायोबा आंथ' बयनावबो बर' समाजनियाव आंनि निमाहा बियो आरो जायफोर बेखौ गावबागाव गामियाव फालिलाङो अब्ला एक्सिडेन्ट जानायनिफ्राय एसे जानगाराव थागोन ओमफ्राय सारा एसेबाबो सुंद'यै होनानै दा गोजोननाय थाबाय नोंथांनिफ्रायबो गोबां बाथ्राखौ मिथिनो मोनबाय दा बिदाय सारनि सायाव आंनि साइडनिफ्रायथ' आङो बेखौ मोजां मोनो आरो सिगांनिफ्रायबो मोजां मोनबोयो आरो रायजो राजाफ्राबो मोजां मोनो आं बेखौ मिथिदों खारन रायजोआ जुदि मोजां मोनामोनब्ला बेखौ बेबायदि मोजांथार बाथ्राफोर जोंनो केन्डिडेट नांगौ होननानैबो बुंहरनाय नङामोन दा निस्सय गामिफोरनि रायजो राजाफोरा बिनि सायाव आसा दङ आरो फोथायनाय दं आरो फैनानै बियो गुबुनफोरबायदि दावराव दावसिबो खालामाखै फैनानै दा बुहुलानो जाबाय जोंनि कर्टआ बुहुलानो जाबाय सिरियैनो थाबाय थादों रावजोंबो नांलाय खमलाय सोरखौबा माबा मोनसे बुंनाय बेबायदि नुफेराखै आरो ओमफ्राय बियो रावजोंबो सोंलायलायालासे दिनै जोबथेसालियाव थानायफोरनोबो बियो अनसुंथाइ हरदों खिन्थु बिदाय सारनियावबो बेबायदि बयनोबो राननो हानाय केपासिटि गैया आरो खारन बेबो आबादफोर मावो लेबु गायदों थालिर गायदों बेबायदि बिभिन्न रोखोम आबाद खेथिफोर मावनानै बियो माबानाङो आरो बिनिया PSOफोरानो बिराद बुरजा दङ आरो बिसोरखौबो बियो जाहोनाङो 9 जन ओमफ्राय 9 जन PSO दं बिनियाव बिथांमोनखौबो जाहोनो गोनां जायो ओमफ्राय बेबायदि खस्थ' खालामनानै दासिमावबो सोलिनानै दङ आरो ओमफ्राय बिथाङा बे माबाफोरखौ एक्सेप्ट खालामा बेखौ आं बुंनो थाङा रायजोआ जुदि थिनथारबायबा बियो एक्सेप्टबो खालामनांनोबो हागौ बेबायदि आरो आंनि साननायनिफ्राय ओमफ्राय एक्सिडेन्टनि बेलायाव आङो फंनैसो बुंनो सानदों एक्सिडेन्टआ
जोङो सिगांनो एडभान्सै जोङो भिडिअ बानायबोदोंमोन बैसागु गोदान बोसोरनि सिगां आङो बुंनाय जादोंमोन जे जायै लोङै गारि सालायनायफोरखौ खम खालाम, हायोब्ला थाबायनानै गिदिं, बे बाथ्राखौ अलरेडि आंनि चेनेलावबो आं बुंनानै होनाय जादोंमोन। नाथाय किसुमान समफोरावहाय जोंनि लाइमोनफोरा भुलबो मावो, नाथाय जानो गोनांखा होननानै जोङो सानगोन, लानोबो गोनां जायो आरो। ओमफ्राय फारसेजों साननानै नायोब्ला बियो भुलावनो जानानै थांबाय, बेबायदिबो जायो आरो। दा जा जानानै थांबाय उननि समफोराव दाजाथों जोङो बेखौ लुबैयो। जोंबो गिदिङो, गारि मथरजों जोंबो गिदिङो, खिन्थु जोङो बहुद माबायाव थाङो आरो, जोङो स्ल'यै थाङो। हायोब्ला बयबो बेबायदि फल' खालामलायोब्ला मोजां जागौ। माने मोजां थांग्रायाबो बै गाज्रि थांग्रानि थाखायनो खहा जानायनि चान्स थायो। खारन गुबुनासो सोरबा सासेखौ नुकसान खालामो। बेनिखायनो जोङो बेफोरबायदिनिफ्राय सांग्रां जानांगौ, जेन' जोंनि बर' लाइमोनफोरा खहा दाजाथों। खारन दिनैनि देरफुनाय गथ'फोरानो फैगोन जोंनि भबिसतआ बिथांमोननि सायावनो। सोरबाया गिदिर गोलाव जाहैगोन, सोरबा मिनिस्टार जागोन, सोरबा MLA जागोन, सोरबाया डक्टर जागोन, सोरबाया इन्जिनियार जागोन। बिभिन्न रोखोम जोंनियावहाय बेबायदि जानायनि जोंहा बिसिनि सायावनो सिमां दं। अब्ला बै सिमांफोरखौ माने खोमाना थांजानायखौ जोङो लुबैया आरो। बेनिखायनो आङो खावलायहरो फैबाय थानाय समफोराव बेबायदि बेलखौ गोदाव सोराव गारि सालायनायनिफ्राय गोजानाव थायोब्लानो जाबाय आरो। आं बेसेखिनिखौनो बुंनानै दोनबाय।